क'क्राझार सेक्रेटारियेटनिफ्राय आदि करि इन्जिनियारिं कलेजनिफ्राय हयतोबा माने विभिन्न अनुष्ठान प्रतिष्ठान बिथां हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वआवनो BPF दोलोनिफ्रायनो सरकारनिफ्रायनो बेफोरखौ मावखानाय UPPL खौ गाज्रि मोननानै UPPL नि नीति आदर्शखौ गाज्रि मोननानै दिनै जोङो माने BPF दोलोआव फैबाय 2016 निफ्राय दासिमहालागै दङमोन नाथाय जोंहा UPPL दोलोनि नीति आदर्शफोरखौ साबजानाय मोनाखिसै स्वयं शिव बिथाङानो बे दलखौ सामलायनो रोङाखै होननानै आं बुंगोन मानो होनबा जोंनि बे सालबारि जिल्ला UPPL आव दाबो विभाजन जानानै दङ BPF दोलोनिफ्रायनो सरकारनिफ्रायनो बेफोरखौ मावखानाय लामा सामायाबो एनटिआर जोंनि BTD सिङाव जिखिनि लामा सामा आगोलनो मावखाजोबनाय बिथांनि दिनाव CSB बर्ड दङमोन जोंनि एनटिआर BTD रायजोनि माने गथ' गथाय शिक्षितनिबो नङा छात्र छात्रीफोरनो बिथाङा साख्रि बाख्रि होनो हादोंमोन दा आंनि फोरमायनांगौआ बेनोदि जोङो UPPL दोलोआव दङमोन आं केन्द्रीय कमिटिनि CWC हिसाबै दङमोन मेम्बार हिसाबै दा 2016 निफ्राय दासिमहालागै दङमोन नाथाय जोंहा UPPL दोलोनि नीति आदर्शफोरखौ साबजानाय मोनाखिसै मोजां मोनाखै मानो होनबा रायजोनो जेरै खोथा होदोंमोन खोथा होनाय सत्तेयावबो रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै आरो बेनिफ्राय लोगोसेनो माने एकर्डनि जि इमप्लिमेन्टेसन जानो गोनांमोन बे इमप्लिमेन्टेसना दासिमबो जाफुङाखिसै गामि सोसननाय गामि दाननाय बेफोरबो दङमोन बेफोरखौबो मावफुंनो हायाखिसै लोगोसेनो रायजोनो बहुद गिदिर खोथा होदोंमोन नाथाय बे खोथाफोरखौ माने मावफुंनो हायाखिसै खामानि मावनो हायाखिसै जेबो डेभेलपमेन्ट गैया जों सरकाराव थानानै मा जानो दा बेखायनो जिहेतु डेभेलपमेन्टआनो गैया BTD नि सिङाव होमबालाय जोङो सरकारजों थाफाना मा जानो आरो बिथांमोना जोंनि माने ओइ जे UPPL नि लिडारफोरा दलखौनो सामलायनो रोङाखै नीति आदर्श मोजाङै जोंनि गेजेराव अनलायनानै दलखौ जे मजबुत खालामनांगौ बेखिनिखौ बिथांमोना रोङाखै स्वयं शिव बिथाङानो बे दलखौ सामलायनो रोङाखै होननानै आं बुंगोन मानो होनबा जोंनि बे सालबारि जिल्ला UPPL आव दाबो विभाजन जानानै दङ दा बर्तमान जों जे दिनै UPPL निफ्राय BPF दोलोआव हाबफैबाय जोंजों लोगोसे मथा मथि 60% आरोबाव मानसिफोर दंबावो नेक्स्ट बार जों जयैनो जोङो 1000सेसो माने जोङो पदबि थानाय बा पदबि गैयि जोंनि भटार रायजोखौ लानानै जों 1000-1500 आरोबाव जयेन जाबावनायनि जोङो रायज्लायगासिनो दं आरो जागोनबो मानो होनोबा दिनै बिथांमोनखौ जों लामा नायनानै थाबाथ' जाया जोंनो डेभेलप नांगौ रायजो राजानो डेभेलप नांगौ बे हिसाबै जोङो माने UPPL खौ गाज्रि मोननानै UPPL नि नीति आदर्शखौ गाज्रि मोननानै दिनै जोङो माने BPF दोलोआव फैबाय जों बेखौनो सानदों जे सरकार थासान्दियावबाबो जोङो सरकारखौ दोननानै जिहेतु सरकार थाना मा जानो जोंनि जेबो खामानि जायाखै जोंनि कर्मिफोरनिबो जायाखै आरो रायजो राजानिबो जेबो जायाखै बेखौ नुनानै जों सानबाय जे सरकार गैयि दलबाबो जोंहा हाग्रामा महिलारि सारा आगोलाव जे 15 बोसोर सोलिलांबाय रायजोखौ सलायबाय बिथाङा मोजाङैनो सलायदों बिथांनि दिनाव CSB बर्ड दङमोन जोंनि एनटिआर BTD रायजोनि माने गथ' गथाय शिक्षितनिबो नङा
सात्र साथ्रिफोरनो बिथाङा साख्रि बाख्रि होनो हादोंमोन नाथाय दिनै UPPL सरकारा दासिमहालागैनो सासेबो जोंनि गथ' गथाय बा शिक्षित निबनुवा माने जुबक जुबतीफोरनो सासेबो मोनसेबो साख्रि होनो हायाखै होमब्ला जोंहा मा डेभेलप जों दिनै UPPL होननानै जोङो बिथांमोनखौ समर्थन होना थानानै मा लाब जागोन बेखायनो जों सानदों माने BPF आव फैनायनि उद्देश्यआबो बेनो जों जाहाथे नेक्स्ट जोंबो बिथांमोनखौ सहाय खालामनानै आरो लोगोसेनो जोंबो नाजानानै जाहाथे नेक्स्ट बार 2025 आव जोङो माने BTAD आव हाग्रामा सरकार हाग्रामा बिथांखौनो चिफ बानायनायनि थाखाय जोङो गासैबो जानजियाव माने जानजि खाफ्रानानै जों आवगायबोबाय जोंनि उद्देश्यआ बेनो जोंनो रायजो राजानो डेभेलप नांगौ এই हिसाबै जोङो डेभेलपखौ आसा खालामनानै जोङो दिनै UPPL निफ्राय BPF दोलोआव जोङो जइन जाबाय जोंहा बिथां प्रमद बर'आ बुङो बहुद जौगादों होननानै किन्तु जों रायजो राजा नोंथांमोनानो गासैबो मिडिया पार्सन नोंथांमोना मिथिजोबगौ मा जौगादों बेसे लामा सामा बा हयथ'बा अफिस कासारि जौगादों बेखौ नोंथांमोना मिथिजोबगौ गोदो जे BTAD सुक्ति जानायनि उनाव जे माने बिल्डिं बा क'क्राझार सेक्रेटारियेटनिफ्राय आदि करि इन्जिनियारिं कलेजनिफ्राय हयथ'बा माने বিভিন্ন অনুষ্ঠান प्रतिष्ठान बिथां हाग्रामा महिलारी सारनि नेतृत्वआवनो BPF दोलोनिफ्रायनो सरकारनिफ्रायनो बेफोरखौ मावखानाय लामा सामायाबो एनटिआर जोंनि BTAD सिङाव जिखिनि लामा सामा आगोलनो मावखाजोबनाय आगोलनो बिथां जोंहा हाग्रामा महिलारीनि नेतृत्वआवनो बिथाङा लामा सामाफोरखौ मावखाजोबदों दा दिनै बिथांमोना गिदिर खोन्था बुंमालाय मा जानो रायजोआ नुदों बेसे डेभेलप जादों दा बेयाव आं बारा खोथा बुंनो गोनां गैया माने बिथांमोना ओरैनो रायजोखौ थगायनायनि बादै जेबो मावाखै जिखुनु बिथिङाव जिखुनु डिपार्टमेन्टआव बिथांमोना डिपार्टमेन्ट वाइस बिथांमोना मोजां सालायनो हायाखै नङाबा दिनै जोंनि बे 49 डिपार्टमेन्टआनो गैला हनै 26टा डिपार्टमेन्टआ बाहेरायाव खारजोब्बाय नङा होमबा दा गतिके दा जियानो जा जोंहा डिपार्टमेन्ट हिसाबै मावनो गोनां बहुद दंमोन किन्तु बिथांमोना माने डिपार्टमेन्टफोरखौनो लाखिनो हायाखिसै बे हिसाबै बोरै डेभेलप जागोन दा बेखायनो जों गासैबो मजबुत जानांगौ खौसे जानांगौ दिनै थगायग्रा सरकारखौ जोङो माने सनमत होबाय थानानै खुनु लाब गैया जों बेखायनो जाय मानसिया जाय शिबा जाय माने मुरब्बिया जोंनि रायजोनि सिन्था खालामगोन